दे सयथा जाति जनगोष्ठी दे बिथांमोना एसटी डिमान्ड खालामदों आसामाव बेखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि बर' माहारि फरायसा आफादा स्ट्रंलि बिनि सायाव जों स्टेन्ड जागोन दि जोंनि आसामनि जि एसटी दङ जाय एसटी नि जि मर्यादा दं बेखौहाय सोरबा गुबुन जाय बिथांमोना नन ट्राइबल्स आरो जाय बिथांमोना एसटी नि खुनु जयगथा गैया आरो बिथांमोना दिनै बे जोंनि एसटी नि जि मोनथायफोरखौ सिफायनो सानदोंबा बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लायबो जों अपोज खालामगोन आरो बेवहाय जितु जोंहा दिनै सयथा जाति जनगोष्ठी जाय बिथांमोना दासिमबो दि इन्डियान कन्स्टिटिउशनाव भारतनि संबिजिताव बिथांमोना दिनै खुनु एसटी मोननायनि जयगथा गैया जाय बिथांमोना बारे बारे जोंनि भारतनि रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया जों दिनै रिजेक्ट खालामजाबाय नाथाय थेवब्लाबो बिथांमोना जोंनि आसामाव सयथा जाति जनगोष्ठीया दिनै डिमान्ड खालामदों बेवहाय जों स्ट्रंलि अपोज खालामदों एबा खालामलांगोन आरो बर' माहारि फरायसा आफादा दि सोरबा नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोना दिनै दि भारतनि संबिधान बादे दि एसटी मोननायनि केटेगरि दङ बेवहाय दिनै बिथांमोनहा डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया डेम'क्रेटिकलि बयहाबो मोनथाय दङ नाथाय जाय बिथांमोना दिनै भारतनि संबिधान बादे दि जोंहा मोनबा केटेगरि दङ बे मोनबा केटेगरि जाय बिथांमोना दिनै फुलफिल खालामनानै जि मोननांगौ बेवहाय संबिजितारि जि मोनथाय दं बेवहाय जोङो जेबो बुंनांगौ गैया बयहाबो मोनथाय दङ नाथाय दिनै जाय आसामनि सयथा जाति जनगोष्ठी बिथांमोना दिनै मोनसेबो बे मोनबा जे भारतनि संबिधान बादे क्राइटेरिया दं बेखौ सुफुंनो हायाखै जेरै जोंहा दिनै फार्स्टआवनो जोंहा दिनै प्रिमिटिभ ट्रेड्स होननाय दङ जाय बिथांमोना दिनै गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलावहाय हाजार हाजार बोसोर रायजो जानानै गावसिनिनो माखासे जि मावनाय दांनाय जाबोनाय गावसिनि समाज एबा गावसिनि जाति हिसाबै थांनानै थाबोनायाव गोबां फुराना माखासे मेटेरियल्सफोरजों दिनै सोलिबोदों जेरै जोंहा दिनै बर'फ्रा ट्राइबेल हिसाबै जोङो नांगोलनिफ्राय लानानै दिनै जोंहा माखासे जोंनो बानायनाय दिनै बान्दो बानायनो हानाय जोङो दिनै जि दानाय जोंनो जि इन्दिनिफ्राय जि बरननानै जोंनो गाननाय जोमनाय बानायनाय जोंनि दिनै ट्रेडिशनेल जोंहा दिनै मेडिसिन मुलि लोमजानाय साजानाय दिनै जोंहा जोंनिनो माखासे जेनेबा जौ गोरान जौ बिदै दा बैफोरबादि फुराना मोनसे जोंहा ट्रेड मोनसे थानांगौ मोनसे ट्राइबेल मोननोब्ला आरो बेजों लोगोसे जोंहा ट्राइबेल मोननोब्ला जोंहा मोनसे लाजिनाय जोंहा ट्राइबेल हिसाबै जों गुबुन जातिफोरजों खाथियाव थांनानै जोङो थानो हाया बिथांमोननिफ्राय जों आन्दोआव जों थानांगौ आरो बिथांमोननिफ्राय जोङो माने जोंनि राव हारिमुखौ सेभ खालामनो थाखाय प्रटेक्शन होनो थाखाय जों जेब्लायबो बिसोरनिफ्राय जानगाराव थानानै जों सोलिग्रा जों माने गिदिर गोजौ थाखोनि मानसिजों जों थांनानै मिलायनानै थानो हाया जों हाग्रा बंग्रा जों खना गफा थाग्रा मोनसे जाति नैबे मोनसे ट्रेडआ जोंना थानांगोन अब्लासो जों एसटी मोनगोन आरो बेजों लोगोसे मोनसे एसटी जानोब्ला जोंनि राव हारिमु जोंनि धोरोम जोंनि आसार खान्थि गासैबो थानांगोन अब्लासो दिनै मोनसे एसटी नि माबायाव जों मोनगोन आरो जोंहा दिनै जों इक'नमिकेलि पलिटिकेलि जिअग्राफिकेलि जों दिनै रिजार्भ एरियायाव थायो जाय जिनिसाव खुनु जोंहा समाजारि जेंना जौगानाय गैया दा बेफोरबायदि गासैबो क्राइटेरिया थायोब्लासो जों दिनै एसटी केटेगरि मोनो एसटीआ दिनै मोनसे पलिटिकेलि डिमान्ड खालामनाय बुस्थु नङा बेयो जाहैबाय जोंहा दिनै जा संबिधानावनो बे जोङो मोननांगौ मोनसे जाय बिथांमोना हाजार हाजार बोसोर जोंनि नैबे ओनसोलावनो संसार जानाय जाय बिथांमोना थागिबि गिबिसिन फैनानै गावसिनि राव हारिमु गावसिनि माने समाज मोनसे संसार जानाय बिसोरसो दिनै एसटी जानो मोनो दा बेवहाय जोंहा दिनै मोनबा जाति जनगोष्ठीया खुनु मोनसेबो फुलफिलमेन्ट क्राइटेरिया दिनै भारतनि संबिधान बादे जाय रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया दिनै बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामनो हायाखै एबा रिजेक्ट खालामनाय जादों दिनै जों